मैयानिफ्राय मैया मोनाबिलिनिफ्राय जोङो सुरु जादों डायसिस कनफारेन्स बेनो फार्स्ट जागायजेननाय कनफारेन्स जोंना मैयानि दिनावहाय 13 तारिखनि सानावहाय जोंना बे डायसिस अफ गुवाहाटीआ गायसनजादों सिलिगुरिनिफ्राय लानानै जोंनि बे आसाम हादरसिमावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टसिमावहाय बे मोननै जे माबाजोंहाय रेजियनजोंहाय बे डायसिस अफ गुवाहाटीआ गायसनजानाय जादों आरो लोगोसे बेयावहाय मियाहाय दंफैयोमोन जोंनि मडारेटर CNI सिनडनि आरो लोगोसे जोंनि गोबां बेबायदिनो जोंनि सिनडनि GS आरो लोगोसे प्रेजेन्ट दङमोन बेवहाय जोंनिनो बेबायदिनो CNI सिनडनि ट्रेजारार आरो गोबां बिशपफोर बेवहाय कलकाता डायसिसनिफ्राय सफैनाय राइट रेभारेन्ड डक्टर परितोष केनिं बिथांमोना मैयाहाय फैनानैहाय बे जे हाबाफारिखौहाय मैयाहाय मावफुंदों आरो मैयाहाय जोंनि डायसिस अफ गुवाहाटीआ गायसनजादों आरो दिनै मैया बेलासिनिफ्रायनो जोंनि बे फार्स्ट बे एनुवेल कनफारेन्सआ जोंनि बे अमृतपुर CNI चार्च कम्पाउन्डआवहाय सुरु जादों आरो लोगोसे बेवहाय गोबां जोंनि डेलिगेट्स लाइमोनफ्रा नुजाफैनो हादों बेंगलनिफ्रायबो गोबांथार नुजाफैदों आरो आसाम हादरनिफ्रायबो गोबांथारै बे जायगायावहाय नुजाफैनो हादों आरो बेवहायनि जे गाहाय आलासि राइट रेभारेन्ड डक्टर परितोष केनिं कलकाता डायसिस बिथाङा मैयानि मोनायावहाय बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ मेसेजनि माध्यमै लाइमोनफोरनि थाखाय माबोरै ड्राग्सफोरनिफ्राय आरो माबोरै लाइमोन बैसोआवहाय बेबायदिनो माबोरै स्ट्रागल खालामनांगौ लाइफआवहाय साक्सेस जानायनि थाखाय गोबाङै बिथाङा बोसोननि माध्यमैहाय साजेसन खालामलांदों लाइमोनफोरखौहाय आरो लोगोसे दिनैबो दा जागासिनो दं जोंहा आरोबाव गाहाय आलासि दंबावो जोंनिनो बिशप राइट रेभारेन्ड BB बास्के आरो लोगोसे दङ जोंनिनो गाहाय आलासि डक्टर समरेन नार्जारि बिथाङा सुरिबारिनि थ' जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो गोबांथारै लाइमोनफोरनि बारैहाय बिथांमोना बेफोरबायदिनो इनकारेजनि बिषयफोरखौहाय बुंगासिनो दङ आरो माबोरै ड्राग्सफोरनिफ्राय नेशाफोरनिफ्राय एभयड खालामनानै सोलिनांगौ आरो लाइफआव माबायदि स्ट्रागल खालामनांगौ साक्सेसनि थाखाय बेफोरनि थाखायहाय दिनैहाय जोंनि गाहाय आलासिफ्रा जोंनि गेजेरावहाय जोंनि इयुथफोरखौ लानानैहाय बेबायदिनो फोरोंनाय जागासिनो दङ बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम सिगां गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो गिबियाव जोंनि बासायगिरि फोरबो इसोरखौहाय हामलायग्रोदों मानोना जों दिनैहाय बे मोजां समखौ मोननो हादों जोंनि जे गिबि सेथि खेब डायसिसन इयुथ फेल'शिप कमिटिनि जे एनुवेल कनफारेन्स जे डायसिस अफ गुवाहाटीनि सेथि एनुवेल कनफारेन्सखौ जोङो बे जोंनि अमृतपुर CNI चार्च कम्पाउन्डआवहाय खुंनो मोननायखाय जोङो जोबोद रंजानाय मोनदों मानोना बे गेदेर इसोरनि हेफाजाबाव बे प्रग्रामा जागासिनो दं मैयानिफ्राय आरो बे डायसिस इयुथ डे फेल'शिप कमिटि कनफारेन्स बियो बेवहाय 25टा फार्स्ट रेटनिफ्राय डेलिगेट्स बिथांमोना फैनो हादों आरो बेवहाय डेलिगेट्सआ बेहाय 600निबो बांसिन बेवहाय नुजाफैनो हादों आरो दायो गोबां इसोरनि बाथ्राखौहाय बेवहाय सोलोंगासिनो दङ जोङो गाहाय आलासि बिथांमोननिफ्राय बे डायसिस इयुथ कनफारेन्सखौ खुंनायनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे लाइमोनफ्रा जिउआवहाय जाहाथे सिरि मोननो हायो उन्दुसोबनायनिफ्राय जाहाथे सिरि मोननो हायो बिनि बागैहाय माखासे टीमफोरखौ लानानै मोनसे टीम लानानैहाय टपिक लानानैहाय बेवहाय लाइमोनफोरनि थाखायहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि गाहाय आलासि बिथांमोना फोरमायथिगासिनो दं आरो बुंथिगासिनो दं Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.